मुलुगावबो नोंथाङा दिनै नैबे अम्बागाव जिथु गेलेमु थिलि बेयावहाय नुजाफैदों आरो बेयाव दिनै जोबथा बादायनाय मा बुङो बे समाव आम्बागाव आन्चलिक कमिटि एबसु आरो आम्बागाव क्लाबनि बानजायनायाव 17थि जा बड'लेण्ड मार्टियार्स मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट नैबे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानो मोननानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। खोब माने एक्साइटमेन्ट जादों नायनानै गेलेनायखौ। दा जियानो जा फुटबल एबा गेलेनाया जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनो हायो। दिनै बिनि बिदिन्थि महरै आं नैबेखौनो बुंगोन जे थांनाय जितु दुरान्ड काप थांनाय 2024 मायथाइनि जि दुरान्ड काप बादायलायनाय बेयो जेराव जोंनि क'क्राझाराव जादोंमोन। बे दुरान्ड काप बादायलायनायावहाय नेशनेल नाङै मोननै टीमखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। बे टीमफोरा जाहैबाय जोंनि बड'लेण्ड एफसि आरो जम्मु एन्ड काश्मीराव थानाय जे डाउन टाउन सिटि एफसि बे मोननै टीमखौ लानानै थांनाय जे दुरान्ड काप बेवहाय गोबां सावरायलायनाय जादों नेशनेल लेभेलाव। दा बेनि ओंथियानो जाहैबाय जे मोनसे समाव जोंनि बड'लेण्डआव गोबां दावराव दावसि नांलाय खमलाय मानसि बुथारलायनाय बेबायदि मोनसे थासारि दङमोन। बेबायदिनो जम्मु एन्ड काश्मीरावबो एखे रोखोमनि थासारि दंमोन। दा बे गोलाव सम बेबायदि थासारि जाबाय थानायनि उनावहाय जोंनि गेजेरावहाय नांलाय खमलाय दावराव दावसि जाबाय थानायनि उनावहाय थांनाय बोसोरनिफ्राय क'क्राझाराव जेला दुरान्ड काप बे गेलेनायखौ खुंनो थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय इन्डियान आर्मिनि खाथियाव जेब्ला प्रप'जेल होबाय अब्ला इन्डियान आर्मिया बुंदोंमोन जे बड'लेण्डआवथ' गोबां दावराव दावसि जायो, सानफ्रामबो नांलाय खमलाय जायो। दा बेबायदि बुब्लियाव जोङो बड'लेण्डआव माबोरै दुरान्ड काप खुंनो गोबां बेबायदि खोथाखौ बुंनाय जादोंमोन। नाथाय जोबथारनायाव जेब्ला बे दुरान्ड कापखौ थांनाय बोसोराव क'क्राझाराव गेलेहोजेनबाय, दा बिनि उनावहाय जोंनि इन्डियान आर्मिजों लोगोसे बेवहाय गेलेनो फैनाय भारतनि गुबुन गुबुन टीमफोरा क'क्राझारखौ बाख्नायलांदों, दा बड'लेण्डखौ बाख्नायलांदों जे थारैनो मोनसे समाव नांलाय खमलाय दावराव दावसि मानसि बुथारलायनाय बेबायदि बड'लेण्डआव दिनै सान्थिया गायसनजाबाय आरो दिनैनि बेबायदि मोनसे गेदेरथार फुटबल टुर्नामेन्ट बायदिखौ खुंनो हानाय जाबाय होननानै बिथांमोना बाख्नायलांदों। आरो बिथांमोना बुंदों जे थारैनो बे बड'लेण्डआव जिथु फुटबल बे फुटबला थारैनो मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनो हागोन। दा गोबां जोंनि सानसुमैफ्रा भारतनि सानसुमैफ्रा बे खोथाखौ बुंलांदों। दा बेखायनो दिनैबो जोंनि नैबे ओनसोलाव जोंनि उदालगुरिल' नङा, दिनै बिटिआरनि गोबां गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बेबायदि फुटबल टुर्नामेन्ट जागासिनो दं, जेरावनोखि रोजा रोजा जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेबायदि टुर्नामेन्टखौ सापर्ट होगासिनो दङ। दा बिनि ओंथियानो जाबाय दिनै मोनसे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो बे फुटबलनि जिथु फुटबल गेलेनाय बे गेलेनाया दिनै जोंनि जिथु इयुन जोलै बे इयुन जोलैफोरनो मोनसे गेदेरथार प्लेटफर्म होनाय जादों। आं आसा खालामदों जोंनि गेजेराव बेबायदि गोजोन आरो सान्थिखौ लाखिबाय थानो थाखाय बेबायदि टुर्नामेन्टखौ जोंनो नांबाय थागोन। आसा खालामगोन बेबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि जायफोर लाइमोनफोर फुटबल गेलेनो इन्टारेस्ट दं बिथांमोना मोनसे समाव बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजोंनो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम मोनहैनो हागोन। दिनै जिहेतु अम्बागाव आन्चलिक एबसुनि बानजायनायाव जिहेतु बेवहाय बादायनाय बे जोबथा बादायनायाव नायगिरि आरो गेलेगिरि आरो आलासिनि नोंथांनि मोन्दांथियाव माबायदि रायजोफोरनि एक्साइटेसना माबायदि? आंथ' माने खोब गोग्गानो लुबैयो। दे बुंनो थाङोब्ला आसामावहाय जितु फुटबलनि जे पपुलारिटि बे पपुलारिटिया बर'फोरनि गेजेराव बांसिन दङ। फुटबल नायनानै मोजां मोनग्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ। दिनै नैबे आम्बागावआव जानाय जिखिनि फुटबल बादायलायनाय बेयो दिनै मोनसे बिदिन्थि। बेयाव माखासे हाजारखौनो नाम बुंनांगोन, 1000निख्रुइबो बांसिन बेहाय सुबुंफ्रा फुटबल गेलेनायखौ नायनो फैदों। दा बेबायदि रायजो राजाफोरनि बेबायदि फुटबलखौ मोजां मोननाय आरो जोंनि लाइमोनफोरनि फुटबलखौ गेलेनो लुगैनाय बेयो थारैनो मोनसे समाव जोंनि बर' माहारिखौ फुटबल लेभेलाव गोजौ थाखोसिम लांगोन होननानै आं आसा खालामो। बे समाव नुनो मोनदों नोंथाङा जिहेतु पलिटिकेलनि मोनसे सावथुनबो दिहुनबाय फुटबलखौ बा गेलेनायखौ जों बयबो साफ्रोमबो मानसियानो मोजां मोनो। बे हिसाबै आंबो फुटबलानो जा बा गुबुन गुबुन
खेलायानो जा मोजां मोनो आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे उननि समावहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै जेरैहाय जोंनि खेला गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ प्लेटफर्म होदों बेबायदिनो होबाय थाथों आरो इयुनाव जाहाथे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा गावबा गावनि जिउखौबो गायसननानै लानो हागोन। थेंक इउ।